दिनैनि सावरायनाय गुबै थांखियानो जाबाय दिनै सिमेन्टसापरि फोरोंगिरि नमायाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै 2021 मायथाइनि 5 फेब्रुआरियाव आसाम सरकारा फरायसालि लानाय बेयाव थालांनाय गासै फोरोंगिरिफ्रा गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालि गासै फोरोंगिरिफ्रा ज' जानानै दिनै मोनसे मेल खुंनाय जायो आरो बे मेलनि गेजेरजोंनो जोङो गासै फोरोंगिरिफ्रा खौसे जानानै बेखौनो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों मेसेज होनो लुबैयो जे जोंनि फोरोंगिरिफोरखौ एबा फरायसालिफोरखौ थाबैनो सरकारा लानांगौ आरो दिनैसिम जोङो जोंनि भेन्सार स्कुलफोरा आरो लोगोसे बाव गेजेर फरायसालिनि फोरोंगिरि माखासे लेब आउट जानायफ्रा मा कन्डिशनाव दङ मा जानानै दङ बेखौ दिनैसिम मिथिनो हायाखै दा बिनिखायनो जोङो थाबैनो मिथिनो लुबैयो लोगोसे बाव जोंनि गासै बे फरायसालिफोरखौ जे गासै फरायसालिफोरखौ थाबैनो जेन सरकार लानांगौ आरो बिनि थाखायनो जोङो अल आसामाव जेसेबांनाखि गुदि गेजेर गोजौ आरो जौसिन फरायसालिफोरनि फोरोंगिरि दङ गासैखौबो दिनै जोङो खौसे जानो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों खावलायदों आरो खौसे जानांगौ खौसे जानानै जोङो थाबैनो आसाम सरकारा जोंनि बे फरायसालिफोरखौ थालांनायफोरखौ आरो माखासे ड्रप आउट फोरोंगिरिफोर लोगोसे लेब आउट फोरोंगिरिफोरखौ सरकारा लानांगौ एपइन्टमेन्ट होनांगौ आरो नङाब्ला जुदि गोबाव खालामोब्ला गोबाव सम खालामोबा जोङो गासैबो अल आसामनि गासै फोरोंगिरिफ्रा ज' जानानै मोनसे सरकारजों हयथ' बिग्रायखांनाय हाबाफारि लानो गोनां जानो हागौ बेखौ जोङो मिडियानि गेजेरजों फोसावो लोगोसेबाव जोंनि बिटिआर सुक्तिनि जानाखि 6.3 क्लज आरो बिनि गेजेरजों सरकारा थाबैनो जोंनि फरायसाफोरखौ लानांगौ आरो जुदि बिनि गेजेरजोंबो जायाब्ला जोंनि फरायसाफोरखौ लानो हायाब्ला सरकारा थाबैनो मोनसे जोंनि भेन्सार स्कुलाव बा अल आसामाव फोसावनांगौ जे भेन्सार स्कुल मालाबा लानाय जानाय नङा आरो भेन्सार स्कुलाव दिनैसिम सेक्रिफाइस खाथिबाय थानाय फोरोंगिरिफोरनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामना होनांगौ जोङो थारला बेखौनो लुबैगोन भेन्सार स्कुलनि एबा ड्रप आउट जानाय फोरोंगिरि हिसाबै जे जोंखौ फोरोंगिरिफोरखौ जेन गोरलै गथ' बायदि गेलेबाय दाथाथों जोङो सासे फोरोंगिरि हिसाबै मान सन्मान लुबैयो मर्यादा लुबैयो जोंखौ रेसपन्स होनायखौ जों जेब्लाबो लुबैयो आरो बेखौ जेन उननि बे सरकारा बा सोलिबाय थानाय बोहैथि समनि सरकारा जेन जोंखौ गुबुन मोनसे नोजोरजों नाया बेखौ जों जेब्लाबो नेगोन बे साननैसोनि गेजेरावनो आरो जुदि बेफोरबायदि जायाब्ला जों गासै फोरोंगिरिफ्रा गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गोजौ फरायसालिसिम जौसिन फरायसालिसिम गासिबो ज' जानानै मोनसे गोग्गोम जांख्रिनाय जोङो हाबाफारि लानो गोनां जागोन। नोंथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनायखौ बावग्रोबाय जोङो दिनै बे फोरोंगिरि नमायाव जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै बड' मिडियाम भेन्सार स्कुला ज' जानानै जोङो थांनाय 19 सेप्तेम्बरावनो जों मोनसे आफाद दानानै लाबाय बे आफादा धेमाजि जिल्लानिल' जानानै थाया बे आफादखौ जोङो फोसावनायनि गेजेरजों कमिउनिकेसन लानायनि गेजेरजों जोङो गुबुन अल आसामनि बा बिटिआरनि आउटआव थानाय गासै जिल्लानि थालांनाय जाखिनि बे सरकारि फरायसालिफोर बे फरायसालिफोरखौ जोंनि बे आफादनि बेन्दोङाव जोङो बेखौ लानायनि राहाखौ जोङो थांखि लादों बेनिखायनो आङो खावलायनो लुबैयो जे बिटिआरनि आउटआव थानाय गासै जोंनि बेसरकारि फरायसालिफोर जेरै भेन्सार फरायसालि बिथांमोना जोंजों थाबैनो जगाजग जायो आरो जोंबो बिथांमोनखौ हाजासे बिथांमोनजों जोङो खबर लागोन कमिउनिकेसन लानो नाजागोन बेनिखायनो आङो गले खावलायनाय बिथांमोना जोंजों फैनांगौ जोंजों खौसे जानांगौ जों खौसे जायाबा जों दानि मुगायाव जोङो माखासे जोङो जुजिनाय माखासे जोंनि मोननो गोनांखौ जोङो थालांबाय दङ बे मोननो गोनां जायनोखि जोङो थालांनायफोरखौ जोंनि गांनाय उखैनायखौ दिन्थिनो थाखाय खुद्रिनो थाखाय जों बयबो खौसे जानांगौ आं बेखौनो गासै थालांनाय फोरोंगिरि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों
खावलायो। आरो बे समाव नों जिहेतु बर'नि मोननै बिटिआर मोनसे आरो BKWSC बे मोननै सरकारखौ मा खावलायगोन नोंथांमोना? आङो बुंनो लुबैयो जे BKWSC बिथांमोना जिहेतुके जोङो दिनै जोङो जोंनि आफाद दानायनि सिगांनो जों सावरायबाय आरो जों बिथांमोनखौ थामथि खेबनि थाखाय लोगो हमबाय। बिथांमोनजों जोङो चिफ आरो बिथांमोननि जिथुनिखि मावफुं सोद्रोमा EM दङ बिथांमोनजोंबो जों सावरायबाय जे बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो जोंनि बर'नि जेसेबांनिखि फरायसालिफ्रा बेसरकारि जानानै दङ बा गोबां कन्डिसनाव दङ बिटिआरनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंनि बे फरायसालिनि जेंगोनानि सायाव बिथांमोनाबो सरकारजों रायज्लायनानै जोंनि सायाव मोजां राहा लानांगौ। बिटिआरनि 6.3 दफा मथे जायनाखि निक बेसिसाव जोंनो मोनसे लिरनाय आसा दङ बे आसाखौ बिथांमोना थाबैनो मावफुंनो थाखाय आसाम सरकारजों रायज्लायनायनि गेजेरजों बे खामानिखौ जोंनो थाबैनो मावफुंनो हानांगौ। जुदि बे 6.3 नि दफा मथे जुदि खामानि मावफुंनो हायाबा बिथांमोना जोंनो मोनसे खोथा होनांगौ जे फरायसालिया जाया बे खोथाखौ जोंनो स्पष्ट भाबै जोंनो बुंनो हानांगौ। दा बेखौ जोङो मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायदों जोंनि जानाखि बर'नि थालांनाय माखासे फोरोंगिरिनि समस्या बे समस्याफोरखौ मोननो बिटिआरनि गासैबो मावफुंगिरि आरो BKWSC नि बिथांमोननिसिम जोङो गले गले खावलायबाय जाहाथे जोंनि माखासे जेंनाखौ बिथांमोना सरकारजों सावरायनानै जोंनि खामानिखौ सल्भ खालामनानै होयो।